हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय आर्मी लाभार्स बड' इउटुब चेनेल। फंबाय आरो बिनानावमोन जाय बिथांमोनहा एक्सिलेन्ट खारनो हाया, प्रेक्टिस खालामखांनायनि उनाव नैबेबायदिनो खमसे खम खनब्रै स्ट्राइक मारिनांगौ लोगोफोर। स्ट्राइक स्टेपखौल' गोलाव गोलाव दोननांगौ लोगोफोर। खारनाय स्टेपखौल' गोलाव गोलाव, आथिंखौल' सुरनांगौ। अके लोगोफोर, बिदिबा स्ट्राइकखौ सुरु खालामनोसै दि। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। जय बर' हारिनि जय हिन्द। Thanks for watching. Subscribe, like, share, comment खालामनो दाबाव। जय बर' हारिनि जय।